हेलौ खुलुमबाय सार सोरमोन आं बडलेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय खालामदोंमोन सार मामोन एसे सम होनो हागौमोन नामा सारा आङो नों बायदि मानसिनो इन्टारभिउ होनाय नङालै मानि थाखाय सार दाख्लै नों जिबायदि आंनि एगेन्सि खोथा बुंबाय आच्छा आंनि बेकग्राउन्डखौ मिथिगौ नोङो नङा सार नोंथाङा आं मा मावदों नों मिथिगौ पार्लियामेन्ट हाउसआव मा खालामदों मिथिगौ नोङो नोंथाङा रायजोनो मानो बुङाखै होनबा मा मावदों मा मावाखै अर्थात बेखौ आङो दल दामना खिन्थाहैनांगौ होमबासो मिथिगोन दा जोङो नोंनि मेन्टेलिटिया मोजां नङा नङा सार बिदि नङा नों सोरनिबा दालाल एजेन्ट हिसाबै खामानि मावदों मिथिबाय आं दालाल एजेन्ट हिसाबै खामानि मावाखै सार आच्छा नों बबे इउनिभार्सिटिनिफ्राय जार्नालिजम खालामा नोङो बुंनाय आं जेबो इउनिभार्सिटियाव जार्नालिजम खालामाखै निजेनि निउस नाय मिथिदो आं खालामनोब्ला मोजां खालाम मिथिबाय हा नङा सार खिन्थु बर' जाथिखौ बे रोखोम गुलाय गुजाय मिस्ट्रि खालामनायनि नों जार्नालिजम नङाबा दाखालाम मिथिबाय नङा सार गौले गेजेरखौथ' नों अननानै आं बुंनो मिथिबाय नङा सार नोंथाङाथ' बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंदो मानि थाखाय जेबो गैया होनना बुंदो नोंथाङा नुदोंना नुवाखै नों संबिधानखौ बेसेबां फरायखो नोङो मा होनदो कनस्टिटिउसनखौ नोंहा बेसेबां फरायखो बेसेबां नलेज नोंहालाय सिक्स सेदुलनि सायावलाय आं बेखौ बुङाखै जे बिटिआर सुक्तियाव जि नोंथाङा बुंदो जेबो गैया होननानै आं थारैनो मिथिमारनो लुबैदों जेबो गैमारा नामा बे बिटिसि काउन्सिलाव मा दं माबायाव बिटिआरआव मा बोरै बिटिआर जागोन बे नोंथाङा नायाखै नामा जुदि थिगैनो दोङो नोंथाङा जुदि बिटिआर आंजों थरख' खालामनो गोसो गैया मिथिबाय नङा सार नोंथाङा नोंनि रला बिराद गाज्रि मिथिबाय बे डिस्ट्राक्टिभ नङा सार नोंथाङा जुदि आं बायदि मानसिखौ नों जे बे रोखोम फोसावनो हायो नङा नंगौखौसो बुंदो बोरै हाखो नोङो नङा नोंथाङा जुदि बिटिआर सुक्तिनि सायाव जुदि गोरोन्थि इमरेल नों मानसिया नोंथाङा जुदि बिटिआर सुक्तिनि सायाव जुदि गोजोननाय गैयाबा 1993 मायथाइयाव नोंथाङा माने बिएससि सुक्ति खालामदोंमोन सार बबे मोनसे सुक्तिया मोजांसिन बिएससि सुक्तिखौ खालामनानै बड'लेण्ड दानायनि फाउन्डेसन जों गायसनदों नोंजों डिबेट आंनो आहा गोसो गैया मिथिबाय नोंनि मेन्टेलिटिया भेरि डिस्ट्राक्टिभ बुजिबाय नङा सार नोंजों रायज्लायनो आहा टाइम गैया मिथिबाय नों सोरनिबा दालाल एजेन्ट हिसाबै खालामनो नङा सार जेबो दालाल you don't play that kind of role नोंथाङा एमपि थानो समायाव बर' बिजोंनि समस्यानि बिखय पार्लियामेन्टआव बे रोखोम रल नों प्ले दाखालाम नोंखौ सिनायनो बाखि गैया मिथिबाय नङा सार नङा आं नोंनि आखला माबायदि नोंथाङा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिनिखायसो आं नोंथांजों रायज्लायनो नागिरदों नोंथाङा प्रमद बर'खौ बुंदो ओमफ्राय जोंहा बुंनो राइट गैया बिटिसिखौ जोंहा बुंनो राइट गैया नोंथां मा बुंदो दोङो सार बयाबो होमबा आंहाबो बुंनायनि राइट गैया नामा आं बुंनायखौ लाजोबनांगौ मा खोथा बेयो नों माने मिसलिड खालामदों ससाइटियाव नोंथाङाबो माने मिसलिड खालामदों ससाइटिखौ आं मा खालामदों जों थिखौनो बुंदों आं हारसिं बुङाखै नोंथाङाथ' जेबो गैया होनना बुंदों एबसुनि गोदोनि जेसेबां आफादगिरि सेक्रेटारि भलन्टियार फर्स लिडारफोर जोङो 8 मार्चआव ज' जिरायदों आच्छा एनालिसिस खालामदों बिजिरदों रिभिउ खालामदों बिनि उनावसो डिसिसन जादों नोंलाय सोरफालाय नङा बड'लेण्ड मुभमेन्टआव नों बेसेबां जेल जाखोलै बिएससिआव थानाय माबैसो माबाजों थाम्फैजों सुजाखो नङा सार नङा बिदि नङा मरेल गैया नोंथाङा खस्थ' खालामदो जथेस्थ नोंजों रायज्लायनो जोंहा टाइम गैया मिथिबाय नों बायदि मानसिनो आं इन्टारभिउ होआ नोंथ' सैथोखौ बुखुनानै असैथ्य मिथ्या बायदिखौ गायसनग्रा मानसिसो नोङो नङा नोंथाङा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंदो बिटिआर सुक्तिया मोजांसिन ना बिएससि सुक्तिया मोजांसिन जाखो नोंथांनि बिएससि सुक्तियावथ' जेबो गैया होननानै जायाब्ला बड'लेण्ड जाया मिथिगौ होमबा बिटिआर जायाबा बड'लेण्ड जाया नोंथाङाबो बेखौ माने मिथियाखै होमबा बहा बड'लेण्ड जागोन बियो होमबा नोंथाङाबो बिएससि सुक्तिखौ खामा लाफिनो मानो बड'लेण्डनि थाखाय आन्दालन खालामबाय थायासै मानो खालामाखै जोङो नोंथाङाबो नोंजों नांलायनो आहा गोसो गैया मिथिबाय हा नों मावनोबा अनेस्टलि माव नङा सार नों अनेस्टलि माव आरो नों बेलखेबो रल प्ले दाखा मिथिबाय न सार बिदि नङा बर' जाथिया नों बायदि मानसिखौ खिन्थु खुनु दिन गनायनाय नङा मिथिबाय सार नोंनि रला मोजां आंनि बाथ्राखौ जुदि गनायाब्ला आं सैथोखौसो बुंदों नोंथाङा होनदों बिटिआर सुक्तियाव जेबो गैया नों सैथ्य बादि मानसि नङा मिथ्या बादिसो नोङो बिटिआर सुक्तियाव जेबो गैयामोनब्ला दालाल सोरनिबा एनडिएफनि ग्रुपफोरा मानो माबा इयाव सिगनेटरि जाबोखो एबसुनिफ्राय जाबोबाय थगायजादों एनडिएफखौ थगायदों प्रमद बर'आ मिथिगौ नोङो नोंथाङाबो बर' जातिखौ मानि आबसुस जादों नोंसोरा 1993 मायथाइयाव नोंथाङा माना बिएससि सुक्ति खालामनाय बबे मोनसे सुक्तिया मोजांसिन बिएससि सुक्ति जायाब्ला बड'लेण्ड जाया मिथिगौ नोङो इनिफ्राय फिसा मोनसे रायज्लायनो गोसो गैया आं अके सार थेंक इउ आरो नों डन्ट प्ले दैट काइन्ड अफ डार्टि रल बिदि नङा सार बिदि नङा नोंथाङा मानो रागा जोंदों आं नोंथां मोजाङैसो फन खालामदों नों आंखौ नों पावार लुबैया 93 आव आङो जेला बिएससि एकर्डखौ गभर्नमेन्टआ थगायदों
6 मासनि उनाव इस्टाफा होदों आं मिथिगौ 96आव आं MLA MP इलेक्सन गेलेनांगौ बालिराम बर'खौ जेब्ला NDP गावथारबाय प्रटेस्ट खालामना आं माबा खालामदों मा खालामसाबो नोंलाय नङा सार नङा आं एसे पावार मंगार पावार लुबैया हा नङा सार पावारखौ जोगदावना फैग्रा मानसि जों मिथिबाय पावारखौ जुदि जोगदावना फैग्रा मानसिमोनब्ला जि समायाव बड'लेण्डनि बर'फ्रा एसेबां आन्दलन खालामनानै राजा लामा होबथादोंमोन बै समाव नोंथाङा मानो नोंथांनि एमपिखौ रिजाइन होना फैयासै जि समाव नोंजों रायज्लायनो लाब गैया गोसो गैया मिथिबाय जि समाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना होनना बुंदोंमोन नोंथाङा दुखु मोनाखैमोन ना एसेबो हाग्रामा महिलारिया बेबायदि होनाखै आं थानाय समाव आं जेब्ला बेनि पार्टिनिफ्राय ओंखारना फैबाय बे समावसो बुंदों बियो बे समाव नङा बिनि सिगांबो नोंजों आङो रायज्लायनो गोसो गैया मिथिबाय अके सार अके सरि गथ' इलेक्सन जालांबा आं इलेक्सन गेलेदों सोर 19आव आं कन्टेस्ट खालामदों आगोलाव जों दंमोनला 19आव नोंथाङा खालामाखै आं नोंथांखौ मोनसे लास्ट कुइसन खालामनोसै जेब्लानोखि बिपिएफनिफ्राय नोंथाङा टिकेट मोनाखैमोन अब्ला एबसुनि मोनफ्रोमबो आन्दलनाव नोंथाङा फैदोंमोन खिन्थु जेब्ला इलेक्सननि सिगांनिफ्राय नोंथाङा एबसुनि मोनसेबो सोमावसारनायाव थाङाखै बिनि आंखौ बहा लेंहरखो हा बे गहपुराव जेब्ला लास्ट माबा जाबाय मार्चियार मुंख्लं सान आच्छा बिनिफ्राय आंखौ पात्ताखौनो होआसै दिल्लीयाव थांखोमाबाय राष्ट्रपतिखौ लोगो हमहैबाय नोंथांखौ नोंथाङा गावनो हारसिङै एरा जादों Don't say like that. You don't have that kind of right to make any kind of comment on me. Okay, sir. Okay, it's okay. नों सासे सियालसो No. नों थगाय सुरा सिखाव टाइपनि मानसिसो नोङो नङा सार नोंनि रला बिराद गाज्रि डिस्ट्राक्टिभ नङा सार जुदि मा नङा सार बिलाय मोजां गोसोनि मानसिया बे रोखोम बाथ्रा फोसावनो हाया मिसा नोंथाङाबोथ' थगायदो बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंदों अब्ला मा थगायजोबलाय आं असेखौ बुंदों बिटिआर सुक्तियाव मा गैया नोंथाङा नायाखै नामा इउनिभार्सिटिनिफ्राय Don't I want to talk to you? Okay, sir. Thank you. You are liar, greatest liar. No. I am not greatest liar. नों मिस्टेक खालामग्रा मानसि नोङो अल बर' जाति नोंखौ सिनायजोब्बाय नोंनि रलखौ आंथ' नंगौखौसो बुङो ना सार नोंथ' हा बेरगावनानैसो उजिनाय मानसि नोङो गिदिरखौ मान सनमान होनो रोङा नोङो गिदिरखौ मान सनमान जायफोर खामानियाव दं बेखौ नों रेसपेक्ट होदों नोंथाङा कन्ट्रिबिउसनखौ रिकगनिसन होदों नोंसोरो नङा नोंथाङा जुदि बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंबा बिटिआर सुक्तियावथ' जों नुदों बहुत बुस्थु दङ बेखौ जुदि रायजोनि सिगाङाव जुदि जों बुंना होयोबा जों जुदि नोंजों रायज्लायनो आंहा टाइम गैया I don't have time to talk to you. Okay, like you. Okay, sir. Like you. Okay, no problem. Okay. Please stop this kind of role. Okay. Last thing. Saya jangan deh.